माबोरै दङ? I hope नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दंजोबो। बिदिबा दिनै नोंथांमोननो मोनसे खोथा माने शेयार खालामनो ओंखारलायबाय आरोना, इउटुबारफोरनि थाखाय माने गोदान आपडेट आरो बेयो ना, माने इम्परटेन्टबो होननानै बुंजायो आरो। बेखौ खालामनानै लायोबा माने जों शेयार खालामनायफ्राव माने एसे गोरलै जागोन आरोना। बेहाय जों माने फैसा ट्रेन्सफार जे खालामोमोन, फनपे, गुगोल पे बेफोरबायदि आरोना। दा इउटुबारफोरनि थाखायबो बे माने किउआर कडखौ होनाय जाबाय आरोना। जों जेनेबा लिंकखौसो माबामोन, शेयार खालामोमोन ना माने मानसिफोरनो। दा बे लिंकखौ शेयार खालामा लाफानो जों बे किउआर कडखौ शेयार खालामबानो जिखुनु एपजों आरो माने बे क्रम ब्राउजारफ्रावनो माने नायोबा, बे किउआर कडजों नायोबा इउटुबा, जोंनि इउटुबा चेनेला डाइरेक्ट श' जागोन आरो। बेयाव कडखौनो नायनै आं सेभ खालामनानै लाबाय। नोंथांमोनाबो सेभ खालामनानै लादो। शेयार खालामनायफ्राव मोजां जागोन आरोना, बुहुत इजि जागोन। माने बेखौ नोंथांमोना इउटुबाव थांनानै इउ होननाय अपसनाव क्लिक खालामदो। इउनिफ्राय लगआव थुदो। लगआव थुनानै गोजौआव जे थ्रि डट मोनो, बेयाव थुबानो नोंथांमोना गाहायाव नुनो मोनगोन किउआर कड। माने बेयाव सेभ खालामबानो जाबाय आरोना। किउआर कडखौ सेभ खालामनानै लाबा माने मा जागोन मोनथिबायना? जिखुनु माने केमेरा गोनां एप्लिकेसनजों माने जों इमेजखौ, किउआर कडखौ आपल'ड खालामबानो जों माने जोंनि चेनेलखौ डाइरेक्ट नुगोन आरोना। बेनो आरो नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै आं माने ओंखारदोंमोन आरोना। बे भिडिअखौ मोजां मोनबाय जानो हागौ। मोजां मोनबायबा नोंथांमोना लाइक होदो आरो चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै लादो। आंनियाव माने बेबायदिनो एसे फिसा फिसा माबा शेयार खालामनायबो नुनो मोनो आरो इउटुबबो माने ब्लगबो नुनो मोनो आरोना। जोथोनै लादो, मोजाङै थादो, इन्जय खालामदो। गोजोन्थों।